600 प्लस 600निबो बारा 633 जन दिनै जयनिं जादों आरो गोबां दंबावो बोथोरनि थाखाय फैयाखै टारगेटआनो बेल'खामोन टारगेटआ 400 लादोंमोन नाथाय 100 बारा फैदों बेनो आरोखि बे बनरगावनि जेसेबां मोनफ्रोमबो गामि एरियानि प्राइमारिनिफ्राय फैदों बिथांमोना ओरैबायदि कर्मि बिसोरो थारमाने जेब्लाना भट फैयो अब्ला गावसिनि बिबेकजों भट होग्रा पार्टिजों खोथा गैया बिस्रा गावसिनि बिबेकजों भट होग्रा रायजो राजा असे भटार्सफ्रानो दिनै फैनानै बिजेपिआव हाबफैदों बेनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों गोबां हौवा हिनजाव नोंथांखौ लोगो नांनानै बेयाव मदद होनो थाखाय नोंथांजों जयेन जाफैदों माबायदि फिल खालामदों नोंथाङा बे समाव आं गोसोआव बिराद गोजोननाय मोनदों आंबो आसा खालामाखैमोन दि जोंना ओरैनो बर'फ्रा बिजेपि होनब्ला मारैबा बुंलाबायो सानलाबायो थेवब्लाबो बिथांमोना दि फैनानै जयनिं जाफैदों बेनि थाखायनो आं साफ्रोमबो बनरगाव सिंनि दाब दाब जायगानि गामिनिफ्राय फैनाय रायजो राजा बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरो मानो बिथांमोना आंखौ मदद होफैनायनि थाखाय बिटिसि इलेक्सननि टारगेट नामा बिटिसि इलेक्सनथ' टारगेट नङा बिटिसिआथ' इलेक्सना गोबावानो दंबावो बे मा जाहैगोन बेखौ बुंनो हाया खिन्थु रायजो राजाफ्रानो गले गले बुंबाय थाबाय जों जयनिं लानोसै होननायखाय लानाय जादों आरो इलेक्सना गोबाव दंबावोना बोसोरसेयानो दं नङा होमबा बेखौथ' दा बुंथ'नो हाला मा जाहैयो सोरजों लोगो जायो सोरजों लोगो जाया बेखौ बुंनो हाला सरसा जाबाय थादों बिजेपिआ हारसिङै गेलेगोन दा बुंनायाथ' बुंदों सरसायाथ' जादों जा नङा हारसिङै गेलेनो होननानै गोबां सावरायलायनाय जादों स्टेटआवबो सावरायदों खिन्थु राजनितियाथ' एखनबा सानसेयावनो बेलथायोना नङा होमबा बेखौ लानानै दा आं जेबो बुंथ'नो हाया आरोखि खिन्थु होनलायदों बयबो हारसिं गेलेगोन होननानै चिफ मिनिस्टाराबो बुंदों थेवब्लाबो बोसोरसे दं हिसाबै बेखौ दा फाइनाल होनाया सम्भब नङा ओमफ्राय जिथु जयनिं जाफैदों बिथांमोना सिगाङावहाय बबे पार्टिनि सापर्टारमोन पार्टि माने बिसोरो जेब्लाना भट होयो बे समाव केन्डिडेटखौ नायनानै भट होग्रा बिसोरो पार्टिजों खोथा गैया बिसोर बारा साफा सानै दं पार्टिनि बांद्राय गैजोबा बिपिएफनि गोबां दं खिन्थु माखासे न'आवनो थाया होमबा पार्टियाव ओंखारिफोर नंगौना नङा भट होना सोनो नांगौ जेब्लाना भट फैब्ला बिथांमोना गावसिनि गोसोजों बिबेकजों भट होग्रा बिथांमोना दिनै आंजों जयनिं जादों बेनि थाखायनो आं जोबोद गोजोननाय मोनदों मेला फैबावगोन दंबावो आंजों कन्टेक्ट लानाय गोबां दंबावो खिन्थु दा दोनथ'नाय जासिगोन लाथ'ला फैथारोबा लागोन ओरैनो एफा एनै लाबाय थागोन आंथ' फिसा लाबाय थागोन देरहानायनि सार्टखौ लानांगोन ना गेलेथारनांगोन ना जोंना खेथियानो बेनोसैब्ला नङा होमबा माजोंसो मा खालामनो जों दस्रायावबो थांनो हाखाला राजनितिक गेलेग्रा मानसिया दस्रायाव थांनो हाया ओंखायनो जोङो हमना लादो बे राजनितियानो जोंनि खेथि बेनोसै थेंक इउ सुबुंफोरा बिजेपि जयेन जानाय हाबाफारि लादों मा थांखि लानानै बे जयनिं हाबाफारिखौ लानाय जादों दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बनरगाव मण्डलाव बेहाय गासै 572 जन दिनै भारतीय जनता पार्टियाव हाबफैदों बेहाय बांसिनानो महिलाफोर हिन्जावफोर आइजोफोर हाबफैनाय जाबाय बेखौ आं गोजोननाय मोनदों डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट हिसाबै आरो बेबायदिनो बांसिनानो बर' महिला बर' हिन्जावफ्रा लैहोर गावनि सह इच्छायै हाबफैगासिनो दङ आरो दस्रा मण्डलावबो बिदिनो जोङो हाबाफारिखौ लागासिनो दं आरो बिदिनो लालांबाय थागोन मानो होनोब्ला भारतीय जनता पार्टिखौ मोजां मोनग्रा जोंनि बर' समाजावबो दंसै आं बेखौनो गोजोननाय मोनदों दिनैनि दिनाव माबायदि बिथिंजों खामानि मावनो साखाफारा जानानै दं बिजेपि हिसाबै जों बिजेपि हिसाबै दा जोंनि जाखिनि डिस्ट्रिक्टआव माने आंनि डिस्ट्रिक्टखौ आं होननो सानदों बे डिस्ट्रिक्टआव जाखिनि कमि जानानै दङ बेहाय जोङो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जों बुंथिनो सानगोन महिलाफोरनि थाखाय आरो जोंनि जाखिनि कमि बेखौ जों फुरा खालामनो थाखाय बिथांखौ जों बुंगासिनो दङ आरो जेराव जोंहा इएम नांगौ जोंनि डिस्ट्रिक्टआव बे इएमनि थाखायबो जोङो बुंथिदों जाहाथे जोंनि इएमखौ दस्रा सोरबा सासे इएमखौ दाननानै जाहाथे जोंनि भारतीय जनता पार्टिनिनो इएमखौ जाहाथे होफिनो बिनि थाखाय जोङो प्रप'जेल हरदों
साराबो होनदों जे होगोन होननानै दा बेखौनो जोङो नेनानै दङ। फैगौ बिटिसि बिसायख'थियावहाय बिजेपिआ हारसिङै गेलेगोन होननानै बुङो। दा क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै बिटिसि बिसायख'थिनि थाखाय थियारि खालामनायनि जागायबाय। जों बिनि थाखायनो दा सोद्रोमा सोसननाय जेनेबा जोंनि दलाव बयबो फैगासिनो दं, जों बेखौ लादों जों हारसिङै गेलेगोन होननानैनो। आरो बेहाय आङो मिजिंथिदों जाहाथे जोंनि दला बेहाय जोङो 12टा समस्तियाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव जोङो 8टाखौनो देरहागोन होननानै जोङो बेखौनो साखाफारा खालामगासिनो दं।